हेलो एवरीवन नोंथांमोनखौ बयखौबो आंनि चेनेलाव गोजोनै बरायहरनाय थालायबाय। दिनै आं आरोबाव ट्रेक्टरखौ लानानै मोनसे भिडिअ लानानै फैबावलायबाय। दिनै आङो खुसेर गायनो नागिरदों। दा खुसेर गायनायाव लाइन हाखरनि गोनांथि जादों। बेनिखायनो आं दा दिनै प्लाउटखौ लगायनानै लाइनखौ खालामनो नागिरदों। नोंथांमोना इन्ट्रेस्ट दंबा भिडिअखौ जोबजासे नायलांबानो जाबाय। आङो मावनानै देखायनोसै। दा आङो नांगाल सोलायगासिनो दङ। नांगालखौ लेफ्ट साइडनिखौ राइट साइडआव होबाय आङो, राइट साइडनिखौ लेफ्ट साइडआव होबाय। साखाखौथ' खेवनानै दोनखानांगौखा, साखाजों बोनो हाया, बोलो जाया, बेनिखायनो साखाखौ खेवनानै दोनबाय आङो। दा नांगालखौ उल्था लागायनानै होबाय आरो, मानो होनबा बोलोआ बांसिन जायो नांगालखौ उल्था लागायोब्ला। नायलांदो। प्लाउटखौ लगायनाया जायाखैमोन, एसे गोलावद्राय लगायफ्लांदों। दा आं फुसंफिनबाय प्लाउटखौ। नायदो लोगोफोरनि माबायदि बोनो हायो। नै प्लाउटआ बेसेबांबा गिदिर, थेवब्लाबो बोगासिनो नै। जोबोद इन्टारेस्टिं मावनो लोगोफोर। नोंथांमोनाबो बायनानै सालायनो हागोन, नोंथांमोननि नांगौ खामानिफ्राव बाहायनो हागोन। नोंथांमोनाबो बायनानै लाबानो जाबाय। बेखौ पान्जाबाव मोनो, आङो पान्जाबाव बायदों। दिनैसिम 4 इयार्ससो जाबाय आं बायनाया बेखौ। 4 इयार्स सिगाङाव आं बायदों। दिनैसिम जेबो गाज्रि जाफेराखै। आङो 46,000 आव बायदोंमोन। दा बिनि दामा जोबोद खम जाबाय। नोंथांमोनाबो बिहरनो हागोन। नांगाल ब्लेडआ 24टा, बिनि थाखायनो एसे भाइब्रेसना बांसिन जायो। 32टा ब्लेड जानांगौ। 32 ब्लेड लागायोब्ला साइड मोनसेयाव सिरिब्रै जायो। आंना दा सिरिथामल'। सिरिब्रै ब्लेड लागायोब्ला भाइब्रेसना खम जायो। दाना सिरिथाम। 24टा ब्लेड दङ आंनाव दा टटेल फारनैजों। 32टा ब्लेड लगायोब्ला भाइब्रेसना आरो बांद्राय भाइब्रेसन जाया, खम जायो। दा नोंथांमोना बायोब्ला खम भाइब्रेसन जानायनि थाखाय बेनिफ्राय एसे साबसिनखौ बायनानै लाबानो जाबाय। नांगौबा दामखौ एसे बांसिनखौनो होनानै बाय। 32टा ब्लेड बायदो। 7.5 HP फोरखौ बायबानो जाबाय। आंना बे 7 HP पेट्रल इन्जिन। नोंथांमोना सोरबाफोर बायोब्ला दा गोबां मोजां मडेल ओंखारगासिनो दङ, बेनिफ्राय साबसिन मडेल ओंखारगासिनो। दा नोंथांमोना निउ मडेलखौ लाबानो जाबाय। अल्ड मडेलनिफ्राय निउ मडेला साबसिन जायो आरो फेसिलिटियाबो साबसिन दङ। दा भाइब्रेसननि थाखाय मोजां फेसिलिटि बानायना होबाय कम्पानिया। दा सकेट लागायना होदों, सकेटनि थाखाय भाइब्रेसना खम जायो। अल्ड मडेलफोराव सकेट थाया, डाइरेक्ट हेन्डेल थायो। हेन्डेलाव दा सकेट लागायना होबाय, बेनि थाखाय भाइब्रेसना खम जायो। नोंथांमोना सोरबाफोर बायोबा दा निउ मडेलखौ बायबानो जाबाय। दामा एसे बांसिन गोलैगोन आरो। आंनिया बियो 46,000 लादोंमोन, नाथाय दा
बियो 46,000 नंला, जोबोद खमावनो मोनसै। 30 to 38 गेजेराव मोनसै दा। निउ मडेल बायोब्ला नोंथांमोना 45-50 सोनि गेजेराव मोननो हागौ। नोंथांमोना कम्पानिजों सोंहरबानो जाबाय बिसिबां माबायदि मडेला बेसेबां प्राइसनि मोननो हायो, नोंथांमोना सोंहरबानो जाबाय। आङो सिगांनि भिडिअ'आव आङो डिसक्रिपसनाव मबाइल नाम्बार, वाट्सएप नाम्बार होनानै दोनखाबाय। नोंथांमोना साननैसो सिगां होनाय भिडिअ'खौ चेक खालामबानो जाबाय। डिसक्रिपसनाव आङो डिटेल्स होना दोनखाबाय कम्पानिनि, नोंथांमोना थांनानै चेक खालामबानो जाबाय। लोगोफोर, आं बे हायाव खुसेर गायनो नागिरदों, येल्ल' कालारनि खुसेर, जायखौ जोङो मार्केटाव बिदै लोङो, बिदै मोनलोङो। आं बेखौनो गायनो नागिरदों। नार्सारिया रेडि जाबाय, दा गायनांसिगौल'। बेखायनो आं दा हाखर नांगौखाय आङो प्लाउजों हाखर बानायबाय। दा हाखराव होनानै आङो खुसेरखौ फबगोन। जोबोद इजि लोगोफोर मावनो, बेफोरबायदि मेचिन थायोब्ला। दिनैनि भिडिअ'खौ आं बेखिनियावनो फोजोबबाय। भिडिअ'खौ मोजां मोनदोंबा लाइक आरो शेयार खालामदो, आरो चेनेलाव दिनैसो गोदानै फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय। लोगोफोरखौ प्लाव होनो, प्लाव। दा बे प्लावखौ लगायोबा बे नांगोलखौ लेफ्ट साइडनिखौ राइट साइडआव होनांगौ, राइट साइडनिखौ लेफ्ट साइडआव होनांगौ, नङाबा बोनो हाया। बिदि उल्था लागायबा माने बोनो हायो आरो बोलो बांसिन जायो। बेनि थाखाय उल्था लागायबाय। प्लाव बोयोबा बोलो नांगौ आरो, बेनि थाखायनो